खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो अननाय आरो बरनाय बावहरनाय थाबाय दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाबाय चिकेन पकोरा रेसिपि दा आं बे चिकेन पकोरा रेसिपिखौ माबोरै बानायो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों दा नोंथांमोना होनबा भिडिअखौ फारि फारि नायलांदों स्किप खालामालासिनो नैया दा चिकेन पकोरायाव मा मस्ला नांगौ आं खोन्थालांनोसै नोंथांमोनखौ संख्रि होबाय नांगौ बायसा Kashmiri मिर्ची पाउडर नया गरम मसला पाउडर चाट मसला ये गोलमरिच ये हाइजें और सामब्राम गुफुरनि पेस्ट ये हल्दी नया काजु माङाय सेबना होनांगौ नया नोरसिं नया दुन्दिया नया बेसरनि थाव खप्पासे नया खप्पानै होबाय दानिया इखौ मिक्सार खालामना लानोसै नया बेसन आधा कप होबाय नया ये राइसनि पाउडर इखौ राइस पाउडर होबा माने ये चिकेन पकोरा स्रेम स्रेम मोजां जायो आरो अकल बेसन आधा होबा माने माय जेल देब देब जायो गुसु जाबा माने दा इखौ माखायना लानोसै मिक्स खालामना लानो मोजाङै ये गोरानद्राय जादो दै बाङाय सासेना गलायना लानोसै इखौ मिक्स खालामना गलायनानै 2-3 घन्टासो खोबना दोननोसै माने मोजां जायो आरो मस्लाया सिङाव हाबजोबो ना बेदरनि सिङाव टेस्टिया मोजांसिन जायो गोथावसिन जायो नैया दानिया दाउदै दैसे मिक्स खालामना लाबावनोसै दाउदै होबा मोजां जायो नैया इखौ दानिया 2 घन्टासो खोबना दोननोसै 2 घन्टासो खोबना दोनोब्ला मस्लाफोरा मोजां बेदरावहा हाबजोबो नैया लोगोफोर खोबनाया जाबाय 2 घन्टा खोबना दोनबाय आरो दानिया बानायनोसै नैया लोगोफोर थावाबो गुदुं जाबाय दानिया होनोसै आं चिकेन पकोराखौ थावखौ बाराद्राय गुदुं खालामना नङाबा खामलांगोन गेसखौ खमायना लानांगौ नैया लोगोफोर चिकेन पकोरा मोनबाय दानिया नैया थिख्लायनोसै नैया लोगोफोर आंनिया दानिया चिकेन पकोरा जाबाय दा नोंथांमोना माबोरै नोंखौ चिकेन पकोरानि रेसिपिखौ मोजां मोनोबा कमेन्टआव खोन्थाहर आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना गोदान नायदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना हो होमबा आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय